তিনি আইপিএফটি অহাস্তেও সরকার চালকই তংখানি লগি তংমানি বাগै কামি बिसिं बिसिं भाबै गोबां राजनैतिक बदल जानजानि मानथाय सप्ताहनि कक सावै मानै दङ चिनि भारतनि संबिधानाव ताव ताव मानथायनि कक जों सावै मानै दङ आगि खालायदोंमोन आगे अमहाय सभा खालायनायनि चान्स मानिया आईपीएफटी सभा खालायनो थाङा ओंखाय रिफ्रि बुजागो निजिनि अधिकारनि कक साना पर्यन्त जों सेब्रिजा गैया তিনি जों যত राजनैतिक बदल न जों गामियाव हाबै कक सानायनि बागै सुजुग रियै दङ दाखुते बहुसं सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट ओंगै थांगा भारतबर्ष फियाबा जों त्रिपुरा हास्तेव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट चालुंखांखै चिनि दफा कमर सिनाय आबो जत लुगुरामो सावै मानो फियाबा दाबुक सीपीएम रक्ताम साइटं उल्टा जे जागा 2012 साल प्रकाश कारापसे भारतनि प्रधानमंत्री आफू मनमोहन सिंह चिठी शहर जे त्रिपुरा हास्ते सिमिया सारा भारतवर्ष जे फातार हानि इंडिया फाइनाल तंगानि बागै आईन खायै सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट सुनामै बरन अजागा तंगानि जागारि दी हिंदी चिठी दङ आ चिठी चिनि आगर दङ दाहुते बहुसं नेम रगबो दङ गजों दिनै अजागा बुट बैंक नि बागै बुट माननानि बागै दाबुखे बरसे सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट नि बिरुद्धे दिनै जम्पु जलम डेपुटेशन रिलाय दंले चिनि बरम गोनां एनडीसी रमेन्द्र देव बर्मा सर अमहायखाय डाबल स्टैंडार्ड राजनीति खायमा त्रिपुरा हास्तेनि चिन दफार नुखारले 70 बछरमै शुद्ध राजनीतिक फायदानि बागै सिनि अमहायखाय राजनीति थुंलायखाय तै चालायग्ला दाखुते बहुसं त्रिपुरा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट इंगे दं बांलादेशनि साब्रुम से कावि दङ अ हास्तेव अंखाय नों बर थांनायबा पाइखाल' नों साब्रुम अमहायखाय काई दङ यांखाय कामि बिसिंखाय मिटिं खाय दङ अ हास्तेनि फादारला रहनाय यां बर्डार खाय खुला आसिरनो दफानि बागै सामुं खायनो जुगाय हिंदी जों हायखाय नाखाय बर्डाराव आसुबाय दंलायनो हासे हाब्रे लियाते तांलांमानि त्रिपुरासिबा से महाराजानि मायो गराय खामानि जागा आस्तबल तिनि आस्तबल गैखा आरो स्वामी विवेकानंद ओंगै थांबायखा दाखुते बहुसं तिनि आईपीएफटी 2009 आसायबाय बागै फारि दंमानि और रतनजांनो लुगै बय ऋषि नांजागौ अबफांत इनियाखाय षड़यंत्र चलित दङ दाखुते बहुसं नों मै आनंद